खुलुमका जतननो खना 4 तारिख कक्ति साल जिनी बुवाग्रा श्री श्री प्रद्युत विक्रम किशोर मानिक्य देवबर्मानी हासेमा साल ओ सालो जों जत आमसायो स्पोर्ट्स डे यूथ अफेयर्स डिपार्टमेंट इंगल जों गोरों जागाव थोंमुं बादायलायमानि पान्दा नारक जागनाय तै अ पान्दानि बिसिंतै जों ड्रग्स अवेयरनेस अमनि बाहायबो जों कक साजागनाय अबनो जों नाहारमानि खोनानि पान्दावो दिनै सिख्लारावनो ड्रग्सनि पियगै थोंमुंनि हापार ससाइटि बनान बागै आं खरकसा थोंमुं एबा सिख्ला नायखराय बेदेगनि खरकसा आदंगै खोना अ पान्दानो लवाजि जागनाय जतन हामबाय।